इउपिपिएल हान्जानि दिनै मिडिया सेल दैदेननायाव पर्बतजरा जिल्ला कमिटिनि सिङाव थानाय पेरेन्ट कमिटि गुबुन गुबुन सेल दैदेनगिरिफोरजों जों दिनै बेयाव मोनसे लोगो हमलाय जों हाबाफारि खुंदों। जों बे हाबाफारियाव जोंनि इउपिपिएल हान्जानि जोंनि थांखि आदर्शनि सायाव जों सावरायदों। जिहेतु दिनैनि समाव 2020 मायथाइनिफ्राय दिनै इउपिपिएल दैदेननाय बिटिसि सरकारा फ्राय साराय बोसोर बारबाय। बेनि समाव जों इउपिपिएल हान्जा दैदेननाय बिटिसि सरकार आरो आसाम सरकारा जुथायै मा हाबाफारिफोर मावदों जों बेनि सायाव जों दैदेनगिरिफोरजों जोङो मत बिनिमय खालामलायदों। बेयाव पर्बतजरा जिल्लानि दैदेनगिरिफ्रा जोंनो मोजां रेसपन्स होदों आरो जों गुवारै सावरायदों। फैगौ समाव जिहेतु जोंना इउपिपिएल हान्जानि दैदेननाय मानगोनां जोंनि इउपिपिएल हान्जानि आफादगिरि आरो बिटिआरनि CM मानगोनां प्रमद बर' बिथाङा आथिखालाव जाखिनि सरकार दैदेननायनि गेजेरजों रायजो राजाफोरनो गोबां जों बिथांखिफोर होदों। बे बिथांखिफोरखौ जोङो फारि जों मावफुंगासिनो दङ। जों दिनैनि समाव बुंगोन 2020 मायथाइनि बिटिआर गोरोबथानि उनावहाय जाखिनि जों दिनै समाव जों रायजो राजाफोरनो मोजां थासारि होदों, मोजां आबहावा होदों, सुबुंफोरनि गेजेराव अनलायनाय फैदों, सुबुंफोरनि गेजेराव गोजोन खौसेथि फैदों। बे नोजोरखौ नायोब्ला जों दिनैनि समाव जों जाफुंसारनाय जों बुंनो हायो। मानोना सिगां समफोराव थांनाय गोलाव 17 बोसोराव बिपिएफ दैदेननाय बिटिसि ओनसोलाव गोबां सुबुंफोरनि गेजेराव गोबां बोथोराव गोबां हांगा दांगामा जायोमोन। नाथाय दिनैनि समाव जोंनि इउपिपिएल दैदेननाय सरकारनि समाव बे ओनसोलाव जेबो रोखोमनि हांगा दांगामा जानायखौ जों नुनो मोनाखै। सुबुंफोरा गोजोन गोसोयै गाव गावनि खामानिफोरखौ मोजाङै मावफुंनायखौ जों नुनो मोन्दों। जों बेखौ बुंनो हायो। दिनैनि समाव इउपिपिएल दैदेननाय बिटिसि सरकार आरो आसाम सरकारा जों जिहेतु जों आसाम सरकारनिबो जों एलायन्स जों सरकारनि जों बाहागोदार, जों दिल्लीयावबो जों बाहागोदार NDA सरकारनि। जों बे हिसाबै जों बुंनो हायो फैगौ समाव जोंनि इउपिपिएल हान्जाया सुबुंफोरनि अनसायनाय आरो सुबुंफोरनि मोजां खामानि मावनानै जोङो रायजो राजाफोरनि थाखाय जोङो मोजां थासारि जों लाबोनो जों नाजादों। आरो दिनैनि समाव जों जाखिनि हाबाफारि जों मावफुंदों बेफोर गासिबो थासारिफोरा जोंनि रायजो राजाफोरनि मदद, रायजो राजाफोर अननायनि थाखाय जों जाफुंसारदों होननानै जोङो फोथायो। बेनि थाखायनो आं गिबियावनो गासै रायजो राजाफोरनिसिम इउपिपिएल हान्जानि जानानै बिटिआर सरकारखौ मदद होनायनि थाखाय जों धन्यबाद होयो, साबायखर बावो। जोंहा मिजिं दङ फैगौ समाव पर्बतजरा ओनसोलखौ जों जुदि जौगानांगौ खालामनांगौब्ला जोंनि रायजो राजाफ्रा जोंनि फारसे जोंखौ मदद होनांगोन आरो जों रायजो राजाफोरनि थाखाय जों मोजां खामानि मावनो थाखाय जों जेब्लाबो साखाफारा जानानै दङ। दिनैनि समाव इउपिपिएल हान्जानि फारसे गुबुन गुबुन हान्जानि गुबुन गुबुन थाखोनि रायजो राजाफ्रा जोंखौ सानफ्रोमबो मदद होनो सिगांबोदों आरो गुबुन गुबुन हान्जानिफ्राय जोंनि हान्जा फारसे गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा दिनैनि समाव गोसो होबोनायखौ जों नुनो मोन्दों। बे बेलायै फैगौ समाव इउपिपिएल हान्जा दैदेननाया बिटिसि सरकारा फिन खेबसेबाव बे बोसोरनि सेप्तेम्बर अक्ट'बर जानो गोनां बिसायख'थियाव इउपिपिएल हान्जाया गावनो हारसिङैनो बा लोगोआरि हान्जाफोरनि मददजों मेजरिटि भट मोननानै जों जे सरकार दाबावगोन बे दिनैनि समाव रोखा जाबाय। मानोना दिनैनि समाव इउपिपिएल हान्जा दैदेननाय हान्जानि दैदेनगिरिफोरनि गेजेरजों रायजो राजाफोरनि मददआ सानसेनि उनाव सानसे गोबां बांबोगासिनो दङ। आरो बे बांबोनाया फैगौ समाव जोंनि ओनसोलखौ गोख्रों जौगां खालामनायाव गोबांथारै मदद होगोन जों बेखौ मिजिंथिनो हायो। गासिबो माबायाव बिटिआर सरकाराव माने बिजेपिजों एलायन्स खालायगोन नामा इउपिपिएलआ? बे सोंलुनि फिननायखौ जोंनि इउपिपिएल हान्जानि दैदेनगिरि हाइकमान्ड आरो जोंनि लोगोआरि हान्जा बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा बे आयदानि सायाव बिथांमोना मोजां थासारिनि सावरायनायनि गेजेरजों थि खालामगोन। दिनैनि समाव जों बेखौनो बुंनो हायो इउपिपिएल हान्जाया दिनैनि समाव मोनफ्रोमबो जिल्लायाव, मोनफ्रोमबो ब्लक कमिटियाव, मोनफ्रोम प्राइमारि ओनसोलाव जोंनि इउपिपिएल हान्जाया गोख्रोङै मजबुतसिन जादों। आरो बे गोख्रों मजबुत जानायनि गुबै हाबाफारियानो जादों जोंखौ रायजो राजाफ्रा आंगोयै जोंखौ बोजबदों आरो बे आंगो बोजबनायानो फैगौ समाव जोंनि ओनसोलखौ जेरैबो बिथिङाव दावगासारनायाव मदद होगोन जों बेखौ बुंनो हायो।